दिनै खाजामाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2020 मायथाइयाव जि मोनसे गोजोन गोरोबथा जालांबाय जानुवारि 27 खालाराव दा बेखौ लोब्बा लाखिनानैनो खाजामाथि दखरानि बेन्दोंनि सिङाव थानाय जेसेबां रायजो राजा लोगोसे मेलेमजिबि लोगोसे खेथि मावग्रा रायजो राजा दा बिथांमोनखौ लानानै जों बेखौनो मावनांगौ होननानै सानदों जे बे बिटिआर होननानै जि मोनसे गोरोबथा जाबाय बे गोरोबथाया एक्सुअलि मामार आरो सिङाव मा दं बैफोर गासिबो गुबै खोथाफोरखौ मिथिहोनो थाखाय जों दखरानि बेन्दोंआवनो थानाय दिनै नैबे महनपुर होननाय जि बाजार खला दं दा बेवहाय लानाय जादों लानायनि गुबै थांखिजों लोगोसे जों आरो गुबुन मोनसे हाबाफारि बेयावनो लाफानाय जादों जे जोंनि दखरानि बेन्दों सिङाव थानाय जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय दा बिथांमोननि बिमा बिफा खायसेया फैदों बिब' खायसे फैदों बिदा दा बिसोरखौ लानानै जों दिनैहाय बरायनाय हाबाफारि बेखौबो लानाय जादों जों बेयावनो आं गोजोननाय बेखौनो जासिहरनो लुगैयो रायजोफोरनि गेजेराव जे जोंनियाव गासै 29टा जि गामि दङ दा बेनियाव फैनानै बिथांमोना गोग्गोमैनो बाहागो लादों लोगोसे सिगनेटरि हिसाबै जोङो NDFB आफादगिरि आदा बिथां गबिन्द बसुमतारी सारखौ जों मोननो हादों सिगनेटरि हिसाबै दा बे हिसाबै दखरानिफ्राय जों बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावबाय हाबाफारिनि गेजेरजों थांनाय 21 खालारनि मोनाबिलि 6 रिंगायाव जि पानेरि भुटियासांनि दालाङावहाय खायरुल हक नाय जाय सुबुं बिथांखौ दुथां सुबुङा दिनै गावथारनानै गालांदों दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय जाय बिथाङा दायनिगिरि जाय बे हाबाखौ खालामदों बेखौ प्रसासननिफ्राय थाबैनो जिहेतुके राहा लानानै बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ बेखौ आङो जोंनिफ्राय आपिल खालामदों आरो जाय बिथांमोना बे रोखोमनि हाबाफारिखौ मावदों बेखौ आङो गोख्रों रावै कन्डेम खालामदों जोंनि समाजाव मोनसे गोजोन मोनसे आबहावा फैनो थांनायाव बे रोखोमनि खालामना होनाया मोनसे बिटिआर गोरोबथाखौ हेंथा खालामनानै फैबाय थानाय समाव बिटिआरनि जा मोनसे गोजोन मोनसे आबहावाखौ लाबोनायाव हेंथा होग्रा सुबुं बेखौ जोङो थारैनो जोङो मोनथिनो हादों आरो दिनै खोनानो मोन्दों जे बिनि गेजेरजों गोबां राजखान्थि हान्जाफ्रा बे थैनायनि गोथै सहखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिरदों जाहाथे बे रोखोमनि राजखान्थियारि बाथ्राफोरखौ बांसावलाया बे रोखोमनि राजखान्थियारि जि बेनिफिटखौ लानो नागिरनानै बिथांमोना बे जायगायाव फैनानै गुबुन गुबुन बाथ्राफोरखौ बुंसावला फैदों दा बे रोखोमनि गेजेरजों जोङो माब्लाबाबो आसा खालामनो हाया जे जोंनि समाजाव मोजां मोनसे थासारिया फैगोन दा ओंखायनो मोजां थासारि मोनसे फैनांगौब्ला जोङो मोजां रोखोमै जाय बिथांमोना बे रोखोमनि खामानिखौ मावदों बेखौ हमनानै आयेननि बेबस्थाखौ लाहोनो थाखायसो जोङो आखायाव लानांगौ जाय खुंगिरि बिथांमोना दङ नाथाय जोङो नुनो मोन्दों दिनै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फैनानै गुबुन गुबुन बाथ्राफोरखौ बानसावनानै जोंनि गेजेराव समाजनि गेजेराव मोनसे थुलुंगा मोनसे मन्तब्यखौ होलांनानै जोङो जोंनि समाजखौ मोनसे गुबुंले खालामनाय जों थासारिखौ नुनो मोन्दों ओंखायनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो आङो खावलायदों जोंनि समाजाव बे रोखोमनि बा जोंनि जिल्लायाव बे रोखोमनि गाज्रि थासारि जेबो जायाखै बा गिसांनाय गिख्रंनाय मोनसे जाथाय हिसाबै जेबो जायाखै दा बेखौ जोङो खावलायदों जाय डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना जोंनो बाथ्रा होनाय बायदि आरो जोंबो बिथांमोनखौ खावलायदों जाय बिथांमोना बे रोखोमनि खामानिखौ मावबाय बिथांमोनखौ गोख्रों आखाइजों दबथायनो थाखाय गोख्रों आखाइजों नागिरनाय बिथांमोनखौ गोख्रोङै साजा होनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय बाथ्राखौ फोरमायदों फैबाय थानाय जा एप्रिल दाननि जों हमनानै लादों एप्रिल दाननि 2020 मायथाइनि एप्रिल दाननि बेयावहाय बिटिसि इलेक्शना जागोन दा बेयाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बै इलेक्शनाव जोङो गोख्रोङैनो UPPLखौ मदद खालामनानै UPPLनि बिजाथिफोरखौ उदाङै जोङो सापर्ट खालामनानै बिनि थाखाय खामानि मावनो थाखाय जोङो गोबां लाहार फाहार खालामदों बिनि गेजेरजों जोङो जोंनि जि बिटिआर खुंनाय बेखौ जोङो खुंगिरिफोरखौ सोलायनो हागोन बेखौ 100% जोङो आसा खालामनाय जादों फै नोंथांमोना जोंनि गलायाव बेयावहाय लेपटप डेस्कटप प्रिन्टार स्केनार खम बेसेनावनो मोनो आरो बेयावहाय कम्पिउटार फाहामनाय जायो ইয়াতে আপোনাৰ কম্পিউটাৰ লেপটপ ডেস্কটপ প্ৰিণ্টাৰ
আপোনাৰ কম্পিউটাৰৰ যদি কিবা প্ৰব্লেম হয় আপোনাৰ সলভ হ'ব এই দোকানখনৰ যোগেদি আমাৰ ৰাইজৰ বহু সুবিধা হ'ব গুৱাহাটীলৈ যাব নালাগে আপোনালোকৰ যদি কিবা ল্যাপটপ বা কম্পিউটাৰ প্ৰব্লেম হয় প্ৰিন্টাৰ প্ৰব্লেম হয় আপোনালোকে ইয়াতে আনক ইয়াতে আপোনালোকৰ প্ৰব্লেম সলভ হ'ব আৰু যিকোনো বস্তু আপুনি কম দামতে পাব পাৰিব Koresor Paksa Sharania Plaza Opposite UCO Bank Koresor